नैबे जोंनि कुंग्रिं बाजाराव दिनैहाय मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय जे जालांबाय। दिनैहाय फुंबिलि जे 5:20-15 गेजेराव मोनसे लुथिनाय जे जाथाय बे जादों। साथामसो सिनाय मोनै मानसिफ्रा जोंनि बाजाराव माइ बायसग्रा बेसर फाथो जिखिनि बायसग्रा सासे बेफारिनाव पिस्तल दिन्थिनानै जे 2 लाख रां लानानै थांनाय जे जाथाय बे जादों। बे मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय। ओंखायनो जों दुखु फोरमायदों, बे जाथाया जानो नाङामोन। आरो दिनैबो जुदि बे जोंनि ओनसोलाव बा नैबेबायदि बर' ओनसोलाव बेबायदि जुदि जानाया मोनसे दुखु गोनां जाथाय। जों बेखौ बाजार कमिटि आरो ओनसोलनि जानानै जों दुखु फोरमायदों। मानोना बेबायदि जुदि जाथाया जुदि जायोब्ला फारफ्रोमबो बिथिङाव जोङो मोनसे गोग्लैसोनाय ओनसोल जागोन बा जौगानो हायै जागोन। मानोना नैबे जुदि बाजारा मोजाङै मोजां जौगानायमोनब्ला जोंनि ओनसोलनि सुबुंफोरनि मोनसे बिजनेस खालामनो हानाय मोनसे सेन्टारमोन बियो बा जायगामोन, बिजनेस खालामनो हागौमोन। दा बेबायदि जायोब्ला जोङो मोनसे बयखौबो संखि होनाय मोनसे हाबाफारि जायो। आरो बे हाबाफारिया बयखौबो संखि होनाय बा बाजार खालामग्रा बेफारिफोरखौ मोनसे गिहोनाय मोनसे थासारि लाबोदों। बेनिखायनो जों लुबैयो जाहाथे इयुनाव जाहाथे बेबायदि जाया। आरो जे जालांबाय, जे घटनाया जालांबाय बिनि सायाव जोङो बेखौनो आपिल खालामो जाहाथे जों पुलिसनोबो जों इनफरमेसन होनाय जाबाय। जाहाथे पुलिसा मोजां तदन्त खालामलायनानै जोंनो जे जायफ्रा थाखा लांजाबाय बेनो जाहाथे न्यायखौ लाबोना होफैयो। बेखौ जों बाजार कमिटि आरो ओनसोलनि रायजो राजा जानानै बेखौनो लुबैयो। जाथायनि सायाव सोरखौबा सन्देह खालामो नामा? जाथायनि सायावथ' जों रावखौबो दा सन्देह खालामनो हाया, मानोना जों रावबो सिनाया। मानोना बे समाव 5:15 खोमसि जायो। बे खोमसि समाव जिहेतु नों फैनानै बिदि खालामबाय, जों बेखौ रावखौबो सिनायनो हायाखै। मानोना बिसोरो हेलमेट हमनायमोन, बेनिखायनो रावखौबो सिनायनो हायाखै। गारि नाम्बार साम्बारबो जों मोननाय जायाखै। मानोना बेवहाय ब्लेक गारि बा नाम्बार गैयि गारि लानानै फैदों होननानै जोंनो फोरमायदों जायफोर नुग्रा बिसोरो। बेबायदि आरो এতিয়া 5:15 ইয়াতো আহি পাইছোঁ। পিছত দোকানত চাহ খাব গৈছোঁ ৰাস্তাৰ ওচৰত। তাৰপিছত ওলাওঁতে এই ৰাস্তা পাকা ৰাস্তাৰ লগতে তাতে মানে ধৰিছে পইচা ওলা, পিস্তল ধৰিছে। আমি তাত 4জনে কাম কৰোঁ। 2 লাখ টকা আছিল, চব গোটেইখিনি লৈ গৈছে। পিছতে মই তোমাকে ধৰি ৰাখছে, মোকে চাৰিছে। মই আহোঁতে কোৱাতে আৰু ঘূৰি আহিলোঁ না, ঘূৰি আহোঁতে ওলাই গেল আৰু। 5:15 5:30 হ'ব। কি কিনিব আহিছিলে? আপোনালোকে বেহৰ কিনে, 3-4জনে কাম কৰে একেলগতে। পইচাটো আমাৰ লগতে থাকে। মোৰ লগত খুজিছে পইচা, মোকেও চেকিং কৰিছে। মই কৈছোঁ মোৰ লগত নাই, আচলত নাছিল মোৰ লগত পইচাটো। তোমাৰ লগত পইচা তাতে একজনে পে'মেণ্ট কৰে না, তোমাৰ লগত আছিল। কিমান আছিল পইচা? 2 লাখ টকা। চব লৈ গৈছে? হয়। আগতে এনেকুৱা হোৱা নাছিল? না আগত আজি প্ৰথম। চাইডত মানুহ নাই নেকি? ওই চাইডত কোনো মানুহ আছিল, একটা গলি আছিল নহয়, চাহ খাই ওলাইছোঁ। ওই গলিতে ধরছে আর কি। মানুহ কেইজন আছিল এই ডাকাতটো? ডাকাতটো 2জন আছিল, 2জন। আর যাবা বেলায় 3জনত গেছে বাইকে এক লগত। আর 2জনটো হেলমেট পরা আছিল, আর একজন পিছজনে হেলমেট পরা নাছিল। এই রাস্তা দিয়ে গেছে, একদম সিধা আইফালে গেছে। কয়টা মান আছে বাইক? বাইক একটা। এটা বাইক আছিল, মই দৌৰিছোঁ পিছত।